दिनै रंजालि बैसागु समायनि बोथोरावब्लाबो जोंहा बिटिआर हालामनि बा बर' हारिनिनो गेदेर खहा होननानै जों बुंनांगोन। मीना बसुमतारी बिथाङा दिनै हरखाबै रुंसारि जालांबाय आरो बिथांनि जि मावनाय खामानिफोर बेयो जोबोद बाख्नायजाथावनामोन। गोदो जेब्ला आथोब दाजेनदोंमोन जोंनि बर' आइजोफोरनि बिथांखौ जोङो फाउन्डार होननानै जों मिथिनो मोन्दों। 1986आव दाजेनदोंमोन एडब कमिटि हिसाबै, बिथाङाबो सासे सेक्रेटारि हिसाबै दाजादोंमोन। बेनिखायनो जोङो मोनथिनो मोन्दों बिथाङा जोंनि बर' जि बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनाय बेयाव मैखोम बाहागो लाबोदोंमोन आरो बेजोंनो लोगोसे बिथाङा अंगनबादियाव फोरोंगिरि हिसाबै दङमोन आरो जोंनि गामियावनो बिथाङा अंगनबादिनि बायद'मोन। जोंनि गामिया फरायनाय बिथिङावबो बेबायदि दावगानाय नङामोन। बिथाङानो लिंनानै लांनानै गथ'फोरखौ फोरोंनानै जोंनि गामियाबो दिनैसिम गोबां गोरों गोरों लेखा गोरों MA पास BA पास बिदि ओंखारदों। बेजों लोगोसे बिथाङा हाबा जानायनि उनाव भेरगावआव थाहैदोंमोन। बेयावबो सुपारभाइजार हिसाबै अंगनबादियाव साख्रि मावदोंमोन। बिनि मावनाय दांनायखौ जोङो बाख्नायनांगोन, मानोना बर' हारिनि आन्दलन समावबो बिथाङा जेब्ला आथोब दाजेनदोंमोन गामि गामि हाबनानै बर' आइजोफोरखौ लिङै लिङै लाबोनानै एबसु आरो बेबायदिनो गावसिनि आथोबजों लोगोसे आन्दलन खालामफानानै जोंनि बर' हारिखौ जौगाहोनायनि दिनै बेसांखिनि मोनफैदों होननानै जोंबो मोनथिगोन। मानोना जों उन्दैनिफ्रायनो बिथांखौ मोनबोदोंमोन। सोरजोंबा बेबायदि नांलायनाय बा गाज्रि साननाय बेबायदि बिथांनियाव जेबो गैयामोन। दा बेनिखायनो जोङो जोंनि बिथांनि मावनाय दांनाय बा बेखौ जोङो गोसोखांनांगोन आरो लाखिबाय थानांगोन, बेखौ आङो मिजिंथिदों। आरो जोंनि ओनसोलनि हरसिंगा बा जोंनि नैबे सस्त्रापारा उदालगुरिनि गेजेराव बिथांनि गोबां अबदान दङ। जेब्ला जोंनि बर' हारिया आन्दलननि समाव एबसुजों लोगोसे आन्दलन खालामफानायाव जोङो लिडारफोरजों बिथांखौ थाफानाय नुदों, जेरै जोहोलाव बालिराम बर' बिथाङाबो मुंख्लं जानानै थांबाय। बिथांजोंबो बिथाङा खोब घनिस्थ' थाफानानै बिदि खामानि मावोमोन, जों मोनबाय थादोंमोन। आरो बेजों लोगोसे बिथाङा स्पर्ट्स बिथिङावबो गेलेनाय आयदायावबो फुटबलाव बा भलिबलाव बेबायदि गोबां आखा फाखामोन। आरो बेबायदिनो मोसानाय बागुरुम्बा होननानै जोङो मोनथियो। बागुरुम्बा मोसानायावबो बिथाङा जेरै दिल्लीफोराव आन्दलन खालामनायाव मोसानाय बेबायदि बाहागोफोराव बिथाङा लादोंमोन। आरो बेबायदिनो बिथांनि जिखिनि आखा फाखा मावनाय जोङो बर' समाजाव बा बर' रायजो राजाया जोङो गेदेर खहा होननानै जोङो बुंनांगोन। गिबियावनो आङो दिनै रुंसारि मीना दैमारिया जे हरखाब रुंसारि जानानै थांबाय, गिबियावनो आं इसोरखौ धन्यबाद होदों। जितु बियो इसोरनि इस्सा बिदि होननानै जोङो साननानै लाबाय। दा बिथांनि जिउ जारिमिननि जि मिथिनो लुगैदों, हयथ' आंनि गोबां बुंनायाव गोरोन्थि जानो हागौ, बेखौ जाहाथे निमाहा होयो। आङो मीना बसुमतारीखौ जेलानाखि नैबे दिनै जि न'खराव बिनि जि थागिबि न'खर बेयाव फैदों आरो जों आबोबनि जानानै जोङो भेरगावआव जि बिथांहा न'खर दङमोन, हाबा जानानै दङमोन, बेयाव बिथाङा सुपारभाइजार जानानै बे भेरगाव ब्लकआव दङमोन। बेयावनो जों दिनै बिथांखौ मीना बसुमतारीखौ जोङो जोबथा बिदाय होदों। आबोबनि जि फ्लेग बेखौ जोङो होनानै बिथांखौ जोङो जोबथा बिदाय होदों। दा बिनि गेजेरजों आं बिथांनि खोथा, बिथांनि जिउ जारिमिन आङो फंनैसो बुंनो नागिरदों। गिबियावनो आङो बिथांखौ जेलानाखि जों कबिरालि हाइ स्कुलमोन, बे हाइ स्कुलावनो जोङो फरायनायनिफ्रायनो लोगो मोनदों। बेयावनो जोङो गोबां गोसोखांदों आङो जे बेयावहाय मोसानाय, मेथाइ खननाय गोबां जों लोगोसेनो खालामोमोन। मेथाइ खनोमोन, मोसायोमोन, बिदिनो गुबुनखौबो जों फोरोङोमोन। दा बिदिनो जोङो फैबाय थादों। बिनि उनाव 1986 मायथाइयाव जोंहा जेलानाखि दुलाराय बर' आथोब बा आथोब होननाय मोनसे जोंहा जोनोम जादोंमोन।
बे अल बड' उइमेन वेलफेयार फेडारेसन जोङो सुंद'यै बुङोबा आथोब बेयाव सेन्ट्रेल बिभागाव दाबाय दानायनि उनाव गोदोआव जोंहा बे उदालगुरि जिल्लाया दरं डिस्ट्रिक्टमोन आरो बे दरं डिस्ट्रिक्ट जानानैनो दिनै 1986 मायथाइयाव जोंहा 20 आगस्टआव जोंनि बे आथोबखौ जोनोम होदोंमोन दरं जिल्ला दानि उदालगुरि जिल्लायाव गिबियावनो बे आथोबखौ जेलानाखि दानो थांदोंमोन बेयाव बिथांमोना दा मुंख्लं देबनाथ बसुमतारी रोंसारि महेस्वर बसुमतारी बिथांमोनानो आरो मुंख्लं बालिराम बर' बिथांमोनानो दैदेनदोंमोन बे आथोब दानाय मानो होनबा सारा जोंनि बुहुमाव बिमा माहारिफोरखौ फोजास्रांनायनि आरो बिमा संगठनखौ दानानै जोंनि मावनाय दांनाय गथ' गथायखौ फोसाबनाय न'खर फोसाबनाय बे गासैखौबो मावनो थाखायनो बे आथोबखौ जोनोम होदोंमोन जेला 1986 मायथाइनि 20 आगस्टआव जोंहा बे दरं डिस्ट्रिक्ट आथोबखौ दादों बेयाव खैराबारि गोजौ फरायसालियाव लांनानै बे आथोबखौ दादोंमोन बेयाव बे आथोबाव जोंहा मा होनो एडहक हिसाबै जोङो बे संगठनखौ दादोंमोन बे संगठनाव गिबियावनो बेयावनो जों बे जायगायावनो जोङो सिनाय मोनलायदों जोङो गोदोआवनो सिनाय मोनखायोमोन बे ओनसोलनिनो नोंथांमोननि बे अम्बागाव आन्सलिकनिबो गोबां आइजोफोर दंहैयोमोन बे सानखालिनो सिनायलायनाय जादों कमलि दानि MLA एक्स MLA बिथांखौबो जोङो बेयावनो लोगो मोन्दों बेयावहायनो जे कमलि आब'खौ आफादगिरि हिसाबै बानायबाय आरो बिनि उनावहाय दिनैनि जि रोंसारि जालांनाय मिना बसुमतारी बिथांखौ सेक्रेटारि बानायदोंमोन जेनेरेल सेक्रेटारि एडहक हिसाबै बिनि उनाव जोङो हानायसिम आन्सलिकफ्रावहाय गिदिंनानै बे आथोबखौ जों दाबाय दानायनि उनाव आरो जिहेथु जोङो मोजां फुल प्लेजेट दानांगौ होननानै आथोबखौ जोङो अर्गेनाइज खालामबाय आरो फरायसा आफादाबो जोंजों लोगोसे दंफायोमोन बेबायदिनो गोबां सुबुंफ्रा जोंजों हेफाजाब होदोंमोन बेयाव जोङो गोबां खामानि थांखि जोंहा जि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद अर्थात गोदोनि आथोब बे आथोबा गोबां थांखि लादोंमोन सेन्ट्रेलाव जोंहा प्रमिला रानि ब्रह्ममोन आफादगिरि नेहाथारि हिसाबै मालति रानि नार्जारिमोन दा जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट गोदोनि जि दरं जिल्ला बेयावहाय जे जोङो बे हरिसिंगा जि आन्सलिक आबसुनि सिङाव थानाय जि जोंहा मार्केटिं जि समबाय दङमोन बेयावहाय जोङो फुल प्लेजेट आथोब दानांगौ मानो होनबा बेयावहा एडहक हिसाबै दादों जों गासैखौबो लानानै दानो